नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। जाखांफुनाय सानै बर' सिंगारफोरनि फैबाय थानाय सं एबा बावखुंग्रि सङाथ' जोंहा मोननै ओंखारनो नागिरदों नालाय बेखौ नोंथांमोननो आङो खोन्थानो नागिरदों। जोंहा लाबोनो थांगासिनो दं बावखुंग्रि मेथाइ दोंनै सं। बे मेथाइयानो जाबाय मोनसेया आदा खनसाइजों आरो आब' फुंबिलिजों जयै रोजाबगोन दै, आरो मोनसेया आदा जेसि नार्जारिजों pungbili बसुमतारीजों दै लोगोफोर। थ' नोंथांमोना मिथिखागौ जे मोन्नैबो सङा बावखुंग्रिनि सं दै लोगोफोर। आदा खनसाइजोंबो खनगोन बावखुंग्रिनि सं आरो जेसि नार्जारिजोंबो खनगोन बावखुंग्रि 2 सं दै लोगोफोर। थ' दाना नोंथांमोना सानो नामा बे मोननै बावखुंग्रिनि गेजेराव अबे मोनसेया पपुलारसिन जागोन? नोंथांमोना थारैनो बे कुइसना फैखायो जानांगौ दै लोगोफोर। अबे मोनसे सङा पपुलारसिन जागोन? नाथाय आङो बुंनो थाङोब्ला मोन्नैबो सङा ओरैबायदि हिट दै लोगोफोर। थ' नोंथांमोना खोनासंखाबाय जानांगौ, आंबो गोबां खोनासंदों, मोन्नैबो संखौ गोबां खोनासंदों आरो गोबां एनालाइसिस खालामदों जे अबे सङा बांसिन भिउस थांगोन, अबे सुबुंफोरजों बांसिन अनसायजागोन होननानै। दा आङो एनालाइस खालामनानै मोनबायदि मोन्नैबो सङा ओरैबायदि फिल्म होनाङो दै, ओरैबायदि फिल जायो जे खोनासंबानो माने एक्सट्रा लेभेलनि माबा फैखायो दै लोगोफोर, फिल फैखायो। थ' नोंथांमोनाबो खोनासंनानै मोजां मोनो जानांगौ। थ' आंबो बिदिनो खोनासंनो मोजां मोनो। दानिया जों मोन्नैनि गेजेराव कम्पेरिजन खालामनि दै लोगोफोर। मोजाङाथ' मोन्नैबो सङा जोबोद मोजां, जोबोद बाख्नायजाथाव। अब्लाबो मोन्नैनि गेजेराव अबे माने एलबामा अबे सङा बांसिन अनसायजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दै लोगोफोर। थ' जोङो गिबियावनो नायग्रोनि खनसे ब्रह्माजों आरो आब' फुंबिलिजों खनगोन मेथाइखौ दै, माने खनखाबाय, रेकर्डिं जाखाबाय, बेयो माने माखासे शुटिं सोलिबावदों जानांगौ, बेनिखायनो दाबोनो आपल'ड जायाखै। जोंहा मिथिखागौ बिथां कनसाइ ब्रह्मायाबो सासे गोदो गोदायनिफ्रायनो खनबोनाय सासे जोबोद मोजां सिंगार। मानोना बिथाङा गोबां सं खनबोदों, बिथांनि संफोरा बांसिनानो पपुलार जाबोदों। थिग बेबायदिनो नैबे फैबाय थानाय बावखुंग्रि सङाबो ओरैबायदि पपुलार जागोन दि बेखौ ओरैनो मेगन मेसेबनानै जोङो नुहुरखायो दै लोगोफोर। दा नैबे 2025आव ओरैबायदि मोजां मोजां सं दिहुनदों दे, दाखालि नोंथांमोना मिथिखागौ बिरगोस्रि सं दिहुनदोंमोन। दा बे बिरगोस्रि सङाव ओरैबायदि पपुलार जालांबाय दे आदा खनसाइया। थ' दायो नैबे बावखुंग्रि सङाथ' ओरैबायदि मोजांखा दे, आङो आसा खालामो दे बे भिडिअनि भिउसआ ओरैबायदि पपुलार जागोन दे माने बर' एलबामखौ रेकर्ड खालामगोन बायदि मोनो दै आंनि फिलिंसआ। माने जोंहा बर' एलबामाव मोनसे मिउजिक रेकर्ड जानानै दं नालाय, गुवाहाटि सारियालिया 2. माने बेसेबांबा क्रल दे, 2.6 ना, आं बेखौ बारा एक्जेक्टलि मिथिला, माने बेनो रेकर्ड खालामनानै दं दे बर'फोरनि गेजेराव। आङो जे सानो दे बे बावखुंग्रिखौ आरो खनसाइ आरो फुंबिलि खननाय संखौ जे जोंनि बर' एलबामाव माबा मोनसे रेकर्ड खालामगोन दे लोगोफोर। थ' आङो बेखौ बिलिभ खालामो आरो दै। दानिया जोंहा जेसि नार्जारि आरो आब' फुंबिलिनि बावखुंग्रि 2खौ एसे सावरायसैलाय दै लोगोफोर। जोंहा ओरैनोथ' बावखुंग्रि 1खौ बयबो नुखादों। बावखुंग्रि 1आ ओरैबायदि पपुलार जालांबाय जे बिनिखायनो बे बावखुंग्रि 2खौ लाबोनाय जादों दै लोगोफोर। जेनेबा 1, 2 पार्ट 1 पार्ट 2 मानि थाखाय लाबोनाय जायो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि एसे फोरमायनानै खोन्थाहरग्रोनि दे, जेब्ला माबा मोनसे जेनेबा गाव दिहुननाय सं एबा एलबाम, जिखुनु बायदि रोखोमनि गाव दिहुननाय माबा मोनसे जेनेबा फिल्मबाबो एलबामबाबो जिखुनु मोनसे नङा मोनसे जिनिस दै लोगोफोर, बे जुदि पपुलार जादोंब्ला 2 लाखबावो दै लोगोफोर, 2 लाखबावो। नाथाय जों नुनो मोनोदि माने 2 एलबामा एसे खम माबा जायो दै लोगोफोर, भिउसआ एसे डाउन जायो। आङो गासिबो संखौ नुबोजोबदों जे एसे डाउन जायो दै 2आ 1निफ्राय। थेवब्लाबो नैबे बावखुंग्रि 2आथ' ओरैबायदि मोजां संना, आंथ' सानो मा 1निफ्राय बांसिन भिउस फैगोन। दे 1निफ्राय बियो साबसिन दै, बिनि रिलिजआ माने जोङो एसे थ्रिलार खोनादों नालाय बयबो, बेयावनो ओरैबायदि माबा जाखादों आरोना मानसिफोरा, माने एट्राक्टिभ जादों गोसोआव खोनासंनो। आं बे संखौ खोनासंगोनलै जे फैबाय बेबायदि, माने सोरबा 100 बार सोरबा 200 बार बेबायदि खोनासंनो रेडिखा आरोना। थ' बिदिब्ला नोंथांमोना मा सानो? थारैनो फेमास जागोन ना फेमास जाया? थ' आं नोंथांमोननो मोनसे एगजामपोल होनोदे लोगोफोर। नोंथांमोना इउटुबाव नाय फागुन फागुन, थिग बेबायदिनो जोंहा बावखुंग्रि 2आ जानो हागौ। नाथाय आङो बुंखायोदि बावखुंग्रि 2आ 1निफ्राय साबसिनखाय बियो
माने दस्राफ्रा टुआ फ्लप जायोब्लाबो बे टुआबो हिट जागोन दे लोगो। दानिया नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो दे लोगोफोर, बावखुंग्रि सङा पपुलारसिन जागोन ना जेसि नार्जारिजों खननाय बावखुंग्रि सङा पपुलारसिन जागोन? थ' आंथ' सानो मोननैबो भिडिअ'आनो गोबां पपुलार जागोन। थ' अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै, गोजोन्थों।